Hello लोगोफोर, Hello my बन्धुफोर, Hello my दोस्त, Welcome my funny channel. फैलाव बसुमतारी। Hello लोगोफोर, खुलुमनाय बावहरफिननाय जाबाय दे। गासिबो मोजाङैनो दंना? फैफिनबाय आं दिनैबो। दिनै आं सासे मुंदांखा कमेडियान एक्ट्रेस बिथांजों रायज्लायगोन। बिथांनि मुङा जाहैबाय सिम्पोल ब्रह्म। जोङो सनाय होननानै मिथिगौ। बिथाङा चिरांनि गयबारिनि सोमब्ला फोथार खाथिनि। बिथाङा मेरला फिल्माव कमेडि एक्टिं खालामबोबाय, बहाबा ट्रेजेडिबो खालामदों। खोनाबाय? दा बिथाङा बबेबा डेन्स स्कुलनि मास्टारबो होननानै आङो खोनादों। जायखिजाया बिथांजों रायज्लायनि, बिथांनि रावखौ जोङो केपचार खालामना लानि दै। नोंथांमोना खालि बे मोनसे खामानिखौ मावदो, ओरै थुना होदो आंनि इउटिउब चेनेलाव दे। र' आं रायज्लायनि बिथांजों। हेलौ बेवाय। औ बेवाय। न'आवनो दंना? औ दासान्दि माबोरै? दङ बिदिनोसै। दा माबाफोर शुटिं माबा माबि जायाखै नामा? गैया। जाथ'वाखैना? हेलौ। गैया दाना मालाय बयबो फ्रि गाग्रा दंना, जों फैसा लाग्राखौबा बहा लांफैनो बेवाय। बिदि जायो। नांगौ र', माने नै दा मोजाङै जायाखैना, नै दासो जाफिनहांदों ना? औ बोथोराबो। दासो जाफिनहांदों, बे कर'नायानो एकदम लाबथाना दोनबायना। बेथ' बे नंगौ। औ थांनाय बोसोरावबो बेसेबां इयार्सआव मोनथाय बे रजेननि गादोंमोन, ओमफ्राय बेबो माथो ओंखारासै। औ माबायाव 44 ता सिनेमा ओंखारनानै औ रिलिज होआखैमोन, एफा बुरजा माबायाव होथ'वा होननानै। जाजोब्बाय ओमफ्राय दा जायखिजाया नोंजों अलप एसे गोलाव रायलायगोन। दे रायलाय, गोलावा मा गोलाव। आच्छा, नोङो गाजेननाय, नोङो बै जे नोङो सिनेमा गाजेनबाय, औ सिनेमायावसो गाजेनखो ना स्टेजावसो मोसाजेनखो ना औ माखो आंथ' मोनथिया, दा रायजोफ्राबो मोनथिगोन आरो आं मोनथिबा। औ माने आंथ' स्टेजावनो मोसाजेनदों, जेनेबा माबायावनो आंनाथ' 1990 आवनो आं मोसादों। औ 5 इयार्सनिफ्रायनो आं मोसाजेनदों आरो 4 इयार्स। 5 बोसोर बैसो। औ बिनिफ्राय मोसाजेनदों। आंना सार्टिफिकेटबो दंखायो माबायाव, औ अल बड' स्टुडेन्टनि माबानिफ्राय आङो उम फार्स्ट प्राइजबो बान्था मोननाय सार्टिफिकेटबो दं आरो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय आङो औ कम्पिटिसनाव फार्स्ट प्राइज बान्था मोननायनि सार्टिफिकेटबो दं आरो आंनाव। 1990 ना 91 मोसानायाव। औ बेहाय आरो आङो ओमफ्राय बेनिफ्राय नों माने मोसागासिनो, माने द्रप गैखाया आरोखि नोङो। एकदम बे उन्दैनिफ्रायनो मोसाबाय थायो आङो। ओमफ्राय दुरदर्शनावबो बै समाव हेला खुनु शुटिं लाफेर बिदि बेफोरबायदि मोसानायनि मानायनि बेफोरबायदिबो बारा कम्पिटिसन बारा गैलाबाया। बे समावबो जोङो हेला बारा मबाइल जुगबो नङामोन नालाय, ओमफ्राय औ टिभियाव बिराद नुजानो लुबैनानै आङो एकदम माबानानै गुवाहाटियाव ओंखाम मोनजालायै रानलायलायै जों दुरदर्शनाव कम्पिटिसन मोसाहैदों आं ताल। बाहायबो आङो औ सेकेन्ड प्राइज मोनबोदों आरो। मा प्राइज बेहायबो? औ बाहायबो प्राइज मोनबोदों, सेकेन्ड प्राइज। बै बेनि उनाव सम सिख्ला देरनानैसो फिल्माव माबायाव एलबाम मोसाग्रोदोंमोन ना? औ आंनि गोसोनि गोदै रावआव आङो जेनेबा माबायाव मोसाग्रोबाय आरो एलबामाव फार्स्ट टाइम। औ बेनि उनावहाय नोङो, बेनि उनावबो आरो एलबामबाव? बिनि उनाव आं एसे कनफिउस जाबाय आरोखि, आंनि गोसोनि गोदै राव गाखांनानै आङो औ सेकेन्ड टाइम जालमा सिनेमायाव आङो फार्स्ट जेनेबा
सेकेन्ड टाइमाव आङो बेखौ एसे कनफिउस जाबाय आरोखि जालमाया फार्स्टमोन ना आंनि गोसोनि सरि सिस्टारनि बिलोगा फार्स्टमोन बेखौ आं गोसोआव गैला आरो माने एसे कनफिउसन जाबाय आङो जेनेबा जालमायाव मोनसे आं आइटेम सं मोसादोंमोन ओमफ्राय बाहाय डान्सबो आं मोनसे डान्स डिरेक्ट माबाबो खालामनानै होदोंमोन आरो करिय'ग्राफजों लोगोसे आरो डान्सआव करिय'ग्राफखौ खालामदोंमोन नोङो औ जालमा फिल्माव आरो बिदि आरो ओमफ्राय माने बे मोननैनि गेजेराव बबे फार्स्ट सेकेन्ड बेखौ नोङो कनफिउसन जाबाय सिस्टारनि बिलोगोजों बे जालमाजों आं कनफिउसन जाबाय आरो सेकेन्डना मामोन मानसिफोरखौबो लोगो मोनलायलायलाना ओमफ्राय सोंनोबो ओमफ्राय दा बे जादों सिराज बाग्लारिया मोनथिनो हागौ सिराज बाग्लारिजों आंजोंमोन आरो बे समाव बेनि उनाव मा सिनेमायाव गायजेनखौ वान डिसकासन लिरनाय सिनेमायाव माबाबाय आं बिनि उनाव मायाव खाफालनि लिरनाय फुल लेन्थमोन ना बे फुल रजेन नार्जारिनि लिरनाय बे गिबिमोन नामा रजेन नार्जारिनिया बेयो नोंनि मोरैमोनलाय बे लिरनाया रजेननि फार्स्ट लिरनाय सिनेमाया बे जबा गालायलायनाया मामोनलाय नोंनि थाखायनो ना सरि नों मोरैबा मोनथाय आं बेखौ आं मिथिला बे रजेन मिथिगोन आरो रजेन दा मिथिगोन ओमफ्राय नोङो रानि रजेन दानाव खैथासो गानाय जाखो नाव माने खाफालनि लिरनाय ओमफ्राय माबा सिमां ना मोगथां ओमफ्राय टेनसन होमब्ला ओमफ्राय खामलिनाय गोसो ओमफ्राय मामोनलाय 100 जौखोन्दो गोरोन्थि ओमफ्राय मोनसे दंबावोमोन जायखिया आं लिरदोंमोन बे जब खालामदों आं मोनसेल' गैया आरोखि मोननैल' गैया बे लिरनायाव माने माबा बिहामजो रानिजों ओमफ्राय माबाजों आरोखि बे फार्स्ट लिरनायाव आं गैया आरो ओरैजा बाहेराव सोरनाव खालामखो खैथासो खालामनाय गोसोआव दं आं लिरनानै दोनजोबदों माबायाव आङो बे एलबामखौ होनालासिनो आं फिल्मखौ होननोसै फिल्मखौ होनग्रो बे जालमायाव खालामदों आङो ओमफ्राय खाफालनि लिरनाय 2004 सिमां ना मोगथां 2005 ओमफ्राय होमब्ला 2011 टेनसन 2008 ओमफ्राय 100 जौखोन्दो गोरोन्थि 2006 खामलिनाय गोसो 2009 आंनो फिननाय नांगौ 2010 ओमफ्राय हरबायदि खोमसियाव मैया बिथां होनामोनलाय 2007 समनि गुथाल 2008 ओमफ्राय थाखानि थिंख्लि 2006 जागोनदां बियो ओमफ्य साखन्द्रा मोनसे बेबो 2006 जागोन 6 नङाबा 7 आरोखि आं बेयाव एसे कनफिउसन जाबाय मोनबासो मिथिगोन ओमफ्राय गोरबोनि मोदै 2010 नोंनियाव सांग्रेमा 2009 ओमफ्य खुगा गेवा 2009 प्रबिननि खुगा गेवा ओमफ्राय दावहायाबो एसे कनफिउसन जाबाय दे आङो हले दावहाखौबो 2010 नङाबा 11 जागोन बियो दावहाया दासिम माने बखौबाथ' बावलायबायसो खोमा नोङो बावबाय माखौबा ओमफ्राय एलबामफ्रा बिनि गेजेराव थाजोब्बाय आरो एलबामखौ आं मोनसेबो खोन्थायासै नोंनो दा बेफोरनि गेजेराव नोङो बबे फिल्माव एक्टिं खालामना साबसिन मोननाय आंना 100 जौखोन्दो गोरोन्थि बिराद मोजां मोनदों आरो नों बेहाय बेहाय नोंनि एगेन्स्टआव सोर दंमोन सोर थाम्फै दांग्रा थाम्फै दांग्रा सिनेन खांखिला सिनेन खांखिला अमर नार्जारि गोमबोर आलायारननि एक्टरा ओमफ्राय मस्क' दंमोन बिसोर आरो बा गिदिरानो दंमोन बिराद हिटबो जाखादोंमोन ना बाहायनो आंखौ नोंथ' ट्रेजेडिबो मेरला खालामबाय बेलाय खुगा गेवायाव हाइस्ट ट्रेजेडि खुगा गेवायाव ओमफ्राय नोङो क्लासिकेलखौ कथक लादोंमोन ना भारतनाट्यम भारतनाट्यम नों बिखारत नोङो दा माबा स्कुल खुलिनाय खोनादों गोमब्रिमथि मिउजिक एन्ड फाइन आर्ट एकाडेमि बेयो माबायाव
रनसायथामावनो औ दा क्लास खै बोसोर जाखो क्लासाथ' आङो दा 4 इयार्स जाबायमोन रानिं ओमफ्राय दा 2 इयार्सआ कर'नानि थाखाय एगजाम होनो मोनाखै एबार नै दा आं खालामफिननो नागिरदों जानुवारिनिफ्राय जानुवारिनिफ्राय खालामसिगोन ओरैनोथ' मेरला फरायसा दं खोमा औ गथ'फ्रा माने बिसारद जाजोबसिगौमोन खिन्थु कर'नानि थाखायनो क्लासबो लानो हायासै स्कुल बन्द' जानानै बे स्कुलावसो क्लासखौ लायोमोन नालाय ओमफ्राय स्कुलाथ' मालाय बन्द' नालाय ओमफ्राय जोंनोथ' स्टाडिखौ होआ दा बेजों लोगोसे जोंबो फोरोङासै ओमफ्राय दा नैबे जानुवारिनिफ्राय लाफिनसिगोन आरो आं दा बिदि आरो दाथ' एक्टिंखौथ' नों गारखायाखैना गाराखै सोरबा सोरबा इउटुबाव सोंलायनाय खोनादों मानो गारखो एक्टिं खालामनो बेखौ आंनाव इनफरमेसन होआलासिनो एकदम आंनि लाइफ स्टाइल माबाखौ खालामनानै होदों ओमफ्राय मिलायाखैबो मोनसेबो सनाबो मिलायाखै माबाया मिलायाखै बे जायखिजाया बिदिनो गोरोन्थि जालायो बे नोंखौ मोजां मोननासो बानायदो बेबो मानसिया बेथ' मा जेबो नङा औ ओमफ्राय सोङोबा साबसिन जायोमोन आरो ना आं जेरै सोंदों औ बेबायदि सोंनानै बानायबा जेबो नङा ओमफ्राय नोङो नै दा मा आखायाव दङ नोंनि आखायाव गोसो जेनेबा गोसोआ नोंनिया माबाफोर फिल्म बानायनायनि हारसिंहै माबाफोर मिजिं थिनाय दङ आंबो बेबायदिनो मानसिफोर खालामनाय बायदि जेनेबा जोंनि हारियाबो ओरैनो थाब जेनेबा नोंसोरनो मिथिखायो सिनेमा गानानै बेसेबां लाब जायो मा जायो ओरैनोथ' थाखाया थेवब्लाबो हारिखौ फोथांलांनाय हिसाबै कालसारनि गोसो गुदुं हिसाबै आंबो टारगेट दं बानायनायनि ओमफ्राय नों प्राइभेट खोथा मोनसे सोंनोसै आङो दे नोङो जा फंबायखौ माबोरै लोगो मोनजेना जोङोथ' मा होननो फार्स्ट टाइम दुरदर्शनाव जोङो प्रग्राम लाहैदोंमोन आङो बाहाय बिनि सिगां जोङो अनेक सिगां खाफालनियावबो लोगो मोनदोंमोन खिन्थु मोसाग्रा लोगो जेनेबा ओमफ्राय दुरदर्शनावबो जोङो ज' थांदोंमोन प्रग्राम लानो होननानै बे सिफुं चेनेलाव ओमफ्राय बिनि उनाव एसे मा होनो बिदिखौ जोंनि बाबा लोमजानायाव थाहैबाय माबाय बावनो एसे माबा जालायबाय आरो जोंहा मोजां मोनलायबाय दा जायखिजाया संसारफ्रा मोजां बिराद मोजां दा गारनो नाङा कालसारखौ नों बायसा एक्टिं खालामग्रा बर'नि गेजेराव खम दङ ओंखायनो गारनो नाङा आरो खालामबाय था खालामगोन खालामो आरो जोंहा सेल्फ सापर्ट दं नालाय फंबायाथ' गावबो एक्टिं खालामखायो नोंखौ आरो बहा गारनो होनो आरो बे कर'नायासो इसे माबाना दोनदों आरोखि ओमफ्राय बिब्दिनो इलेकसन ओरैहाय माबा माबि बेफोर एसे जोंखौ होबथाना दोन्दोंमोन दा जों फ्रि दा ओंखायनो जोङो लासै लासै खालामफिननांगौ आं लेंहरबा नों फैदो नों लेंहरबा आं थांनोसै दा बेवहाय जायखिजाया नोंनि संसारा मोजां जाथों आरो नोंनि जिउआ गोलाव जाथों आरो बर' हारिमुनि थफ्लाखौ फेदेरलांनायनि गोहो मोननायनि थाखाय आं अबं गसाइनाव बोर बिनानै हरदेरनाय जाबाय बेवहायफोर थेंक इउ दे होमबा बेवहायफोर जोंनि दिनैनि रायज्लायनायखौ एसेयावनो दोनथ'नोसै दे दे सिम्पुल ब्रह्म होनब्ला नोंथांमोननो खिन्थानांगौ गैया सिनायथि होनांगौ गैया जायखिजाया आङो बिथांनि राव बिथांनि गोसोखौ आंनि प्रडाक्सनाव सेभ खालामना दोननाय जानोसै आरो सोरनोबा बिथांनि रावखौ खोनासंनो लुबैदोंबा देनांहाय आंनाव बिहरबानो जाबाय जायखिजाया रायजोफोर दिनै जों बिदाय लालायनोसै जय बर' हारिनि जय बर' हारिमुनि